Praise the Lord, Hallelujah, जय मासिखि गिबियावनो साफ्रोमखौबो बासायगिरि फोरबो जिसुनि मुङै नाजावनानै लाग्रोनो थाबाय। नोंथांमोना इसोरनि रावखौ खोनासंनो मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो आङो बरायनानै लानो थाबाय। जोङो दिनै 1 Peter 13निफ्राय लानानै 14 सिरिसिम नायगोन। बेवहाय मा लिरदों आरो बोसोना जोंखौ मा बुंदों। बेवहाय बेबादि लिरदों, नोंसोरो गाव गावनि गोसोफोरखौ थाम-थिम खालाम, सिरि मोननानै था आरो जिसु ख्रीष्टनि नुजाफैनाय समाव नोंसोरनो होगोन बोरखौ मोनगोन होननानै थालायै भरसा खालाम। इसोरखौ मानि आरो नोंसोर इसोरखौ मिथियै समाव जेरै इनाय लुबैनायफोरजों दैदेनजादोंमोन बेबादि दादैदेनजा। प्रेज द लर्ड। दिनै जोंनो बोसोना बेखौनो फोरोंदों। दिनै जों गाव गावनि गोसोफोरखौ थाम-थिम खालामनानै थानायनि बोथोर, सिरि मोननानै थानायनि बोथोर, आरजजों गाव गावखौ इसोरजों सोमोन्दो लाखिनायनि दिनै बे बोथोर। जोङो जेब्ला इसोरखौ मिथियै समावहाय गोबांथार पापफोर मावबोबाय। दिनै बोसोना बुंदों नोंसोरो बेबायदि दामावफिनसै आरो दादैदेनजासै। दिनै जों इसोरखौ मिथियै समाव लुबैनायफोरजों इनाय हाबा मावनायफोरजों दैदेनजादोंमोनब्लाबो दिनै इसोरा बुंदों जोङो इसोरखौ मिथिग्रा जानायखाय आरोबाव जों गाज्रि खामानिफोरजों इनाय मावनायफोरजों लुबैनायफोरजों जोङो पापखौ मावालाबानो दिनै शास्त्रआ बुंदों आङो गोथारखाय नोंसोरबो गोथार जा। दिनै इसोरा गोथारखाय जोंबो गाव गावनि मोदोमखौ गाव गावनि जिउखौ गोथारै लाखिनानै थाम-थिम खालामनानै थानायनि बोथोर। दिनै बिफा इसोरा माब्ला समाव बबे समाव फैगोन जों बेखौ रावबो मिथिया। गुबुना नोंथांमोनखौ फोरोंदों जानो हागौ, सोरबा जिसुनि फैनाय सम आरो थारिखफोरखौ होनानै नोंथांमोनखौ दिनै आन्दायहोदोंबो जानो हागौ। नाथाय जिसुआ बेबादि बुंलाङाखै। जिसुआ बुंदों बे फैगोन समखौ रावबो मिथिया, आंबो मिथिया, आंनि आरफफ्राबो मिथिया, आफायाल' मिथिगौ। आरो बे जिसु ख्रीष्टनि फैफिननाय समाव सिखाव बायदि जागोन होननानै दिनै बोसोना बुंदों। दिनै बिनि फैफिननाय समखौ जों माजों दिनै जिसुआ फोरमायलांदों आरो फोरमायगोन बेखौ जों लिरनानै दोननांगौनि गोनांथि गैया होननानै दिनै बोसोना बुंदों। जों गाव गावनो नुनानै मिथिखागौ फोथायारिफ्रा। दिनैहाय जिसुनि फैफिनगोन समनि बिदिनो जाथायफोरा दिनै मा बाइबेला जोंनो रोखायै फोरोंदों। माथाइनि 24:12आवहाय जोङो मोजाङै फरायोब्ला नुगोन। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जिसुनि फैगोन समा जेब्ला खाथि जायो, मानसिफ्रा नह आरो लतनि आमोलनि मानसिफोर बायदि गाज्रि आखलनि मानसिफोर जागोन होननानै बुंदों। दिनै बेबादिनो दिनै लतनि समाव जेरैबायदि जाग्लुंनाय लोंग्लुंनायफोरजों हाबा खालामज्लायनायफोरजों दिनै पापआव गोदोसोनानै दंसैमोन, बेबादि जागोन होननानै जोङो बोसोननिफ्राय नायोब्ला मिथिनो हायो। आरोबाव बोसोना बुंदों मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिजों, जातिजों जाति दावहा जागोन, हादोरजों हादोर दावहा जागोन होननानै बोसोना जोंनो फोरोंदों। आरो जायगा आंखालफोर आरो बांग्रिंफोर, बारहुंखाफोर जागोन होननानै जोंनो बोसोना रोखायै फोरोंखादों। दिनै बेफोर जाथायफ्रा मोनफानि उनाव मोनफा जाबोगासिनो। बबेखानि मानसिफ्रा गाव गावनि गोसोफोरखौ थाम-थिम खालामनानै थानो